खुलुमबाय बयनिसिमबो राजाखौ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालाम नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। दा जोंहा बिटिआरनि बा बिटिएडि बा बिटिसि दाथ' जोंहा बिटिआर जाबाय। दा जोंनि फैबाय थानाय इलेक्सननि सोमोन्दै नोंथांमोननो बेहाय एसे फोरमायनो सानदों जाहाथे मानसिफ्रा बयबो साखाफारा थायो आरो बयबो एसे बिनि सायावहाय एवारनेस मोननो हायो। जोंहा इलेक्सना फैगासिनो दङ। दा इलेक्सनखौ माने फैगोन इलेक्सनावहाय सोरबा देरहागोन सोरबा सरकार दागोन बियो फैगोन थांगोन। दा फैदो गोबां मानसिफ्रानो जोंनि गेजेरावहाय बेबायदि सोलियो इलेक्सनखौ लानानै बुलायनाय सोमजिनाय अबेबा जायगायाव मैया दाख्लैसो खोमाज्लायलायनाय नुदोंमोन आं। ओमफ्राय आं बेखौनो बुंनो सानो जाहाथे इलेक्सननि मुङावहाय अननानै रायजो राजाफ्रा माने गावजों गाव नांलाय खमलाया जासे गोजोन खुसियै आलो गोजोनै माने जोङो जोंनि डेम'क्रेसिखौ जोंनि सुबुं खुंथाइ गोहोखौ जोङो आसि ओरै सौनानै बा ओरै थुनानै जोङो सासे मानसिखौ देरहाहोनो हायो बा गोसोबायदि जोङो सोरबा सासेखौ दैदेनगिरि खालामनो हायो गोसोबायदि जों सोरबा सासेखौ गाहायाव खोख्लैनो हायो। बाहाय सोरबा जुदि नोंथांमोना साननो हागौदि बिसोरो एमपि जाबाय बिसोरो मिनिस्टार जाबाय बिसोरखौ इसिबां मानि साननो गोनांथि गैया। गोसो जाबा जों बिसोरखौ खोख्लैनोबो हायो गोसो जाबा जों दावखोनो हायो। सोरनाव पावार दं होनबा जोंनावसो नों आंनाव पाब्लिकफोरनावसो पावार दं। जों गोसोबायदि सोरबा सासेखौ लिडार खालामनो हायो सोरबा सासेखौ माने जों दैदेनगिरि खालामनो हायो। दा बेनि थाखायनो जोङो पाब्लिकफोरा सोरबा सासे मोजां लिडारखौ सायख'नाया जोंनि थाखाय जोबोर गोनां। जाय लिडारखौ सायख'आ जोंनि हारि हादरनि जोंनि बर'नि थांनाय थैनाय जोंनि बर'नि गासिबो जौगानाय जोंनि खैफोद आफोदखौ सोर रैखा खालामफैनो हागोन जोंनि बर'नि गासैबो जोंनि जेंना जेंसिखौ सोर रैखा खालामनो हागोन जाय लिडारखौ नोंथांमोना बाहाय आं रावखौबो जानानै रावनिबो पार्टिनि आं सापर्ट जानानै बाथ्रा बुङाखै। नोंथांमोना गोसोबायदि जाय लिडारखौ फसायो जाय लिडारखौ नोंथांमोना मोजां मोनो बेखौनो गोसोबायदि सापर्ट खालामनानै बेनो जोङो देरहाहोनो हायो आरो। दा जोंनि गेजेराव जाहैबाय फार्स्टआव जाहैबाय जोंनि बर'निफ्राय मोननाय बिपिएफ आरो इउपिपिएल नन बड' मानसिनि भट बुरजा नांगौ आरो मोनसे पार्टिनो होमबासो बे देरहाहैनो हायो। ओमफ्राय बर'नि भटजोंल' देरहाखाया बेखौ बयबो मिथिखागौ। आं बेखौनो बुंखाबाय इलेक्सनखौ लानानै रायजो राजाफ्रा दानि दावराव दावसि जालायनो नाङा गावजों गाव बुलाय सोलाय जानो नाङा। गावजों गाव बुलाय सोलाय जानानै माला गाबोन समफोर सोरबा देरहागोन सोरबा जेनगोन बे थाखायो। दा बेखौ लानानै रायजोफ्रा एसेबां माने सिरियास जानो नाङा। माने जोङो सोरबादि लिडारखौ सापर्ट होनांगौ सोरबादि लिडारखौ जोङो गाहायाव खोख्लैनांगौ बेखौ नायनानैसो सापर्ट होलायबानो जाबाय। सोरनो सापर्ट होयो नैबे बिटिआरनि कारेन्ट इलेक्सनावहाय आरो बेयावहाय गुबुन जायनाखि सेन्ट्रेलनि पार्टि दा बिजेपिआबो सेन्ट्रेलाव सोलिदों स्टेटआवबो सोलिदों। दा बैफोरो माने जोंनि बर' एरियायावहाय माने इसिबां माने बे एफेक्ट होफैहोनो हाया। दा जोंनि गेजेराव जों बेखौनो लुबैयो जाहाथे जाय माने देरहायो माने बर'नि माबायानो देरहाथों। बिपिएफ जों इउपिपिएल जोंनि गेजेराव मोननै दं दा मोननैनि गेजेराव सोर देरहायो दा नोंथांमोना गाहायाव कमेन्ट्स खालामलायबानो जाबाय सोरखौ नोंथांमोना देरहाजानो लुबैयो बा सोर देरहागोन बादि बाहाय कमेन्ट्सआव रावबो गाज्रि बुंलायनो नाङा। माने सोर देरहागोन बादि नोंथांमोननि गोसोजों नोंथांमोना बुंबानो जाबाय सोरखौ देरहागोन बादि मोनदों बा दा जोंनि 2011नि सेन्सास बादिबा जोंनि एरियायावहाय गासै मोनब्रै डिस्ट्रिक्टजों 31,52,000 दं आरो बे अनुमान बेनि बारा जाबाय आंनि साननायाव। दा एथ' गोबाव बोसोरावहाय जोंनाव 20 सफैबा 2020 दा बेखौ आङो 35खौनो लाबाय 35 लाख बा 36 लाख जायखिजाया बेनि गेजेराव लाबाय आं 35 लाख अनुमानाव आरो। दा 35 लाखनि गेजेरावहाय जोंनि स्पेसियेलि मोनसे जाथिखौल' नायोब्ला जोंनि बर' मानसिफ्रा मेजरिटि स्पेसियेलि बर'खौल' नायोब्ला ओमफ्राय जोंनि बर' मानसिफ्रा बेसेबां पार्सेन्ट दं होनदों बै समाव लायोबा 2011नि सेन्सासबा 30% दङ। ओमफ्राय दा आंखौ बारायनानै लाबाय आं 30%खौ आं 40%खौनो लाबाय। 30%मोनथ' आगोलाय 35निफ्राय 40नि गेजेरावखौनो लादो जायखिजाया 40%खौनो लादो बारायावनो। बै 2011नि सेन्सास बादिबा क'क्राझारावहाय 8 लाखनि बारा दङ 8 लाखनि बारा सुबुं दं। ओमफ्राय चिराङाव 4 लाखनि बारा सुबुं दङ। ओमफ्राय बाक्सायावहाय 9 लाखनि बारा सुबुं दङ। ओमफ्राय उदालगुरियावहाय 8 लाखनि बारा सुबुं दङ आरो। दा बेथ' बारायजोबसिगोन। दा बे बारायजोबोबाथ' आं 35 लाखखौनो दहाय जेनाखि हिसाब लादों बेबायदिनो बेनि बाराबो जानो हागौ। ओमफ्राय दा स्पेसियेलि मोनसे खोथाया जाबाय मा बै जायनाखि बड' आरो नन बड' बे एंगेलावहाय लांनानै अनेक राजनितिक गेलेबोबाय आगोल सिगां समावहाय। दा बैखौ नायोबा माने गुबुन फिसा हारिफोरखौ ज' लाफायोबा जोंनि बर' मानसिफ्रासो माने उल्था माइन'रिटि जाहैयो आरो बै मोनसे एंगेलजों नायोबा। दहायनो जानाखि जों बर'खौ आं सानदोंमोन ना अनुमान आंनि 40% लाबाय आं दानि सुबुं बारायनायखौ नायोब्ला 40% लाबाय। ओमफ्राय बेसेबां जाखो 60%आ जाहैबाय दस्रा मानसि जाहैबाय। दा बै दस्रा मानसिखौ खेबसेनो नन बड' होननानै मुं लायोबा खेबसेनो जों बर' मानसिफ्रासो माइन'रिटि जायो आरो बै स्टिलाव लाङोबा बै टेकनिकजों लाङोबा बै माबाजों जायनाखि आगोल सिगाङाव राजनितिक गेलेबोदों बे एंगेलजों लाङोबा। दा खोथाया जाहैबाय मा एबारहाय नन बर' जायनाखि गुबुन मानसिफोरनि बर'नि भटखौ जोंनि जाय बर'
पार्टि अबे मोनसे पार्टिया बांसिन बोबोनो हागोन आगोलबो बेखौनो टेकनिकखौ खालामबाय थाखायो दा बेबो एबारनियाव बेनोसिगोन जायनाखि बांसिन गुबुन जाथिफोरनि भट मोनगोन बिसोर जों देरहाखायो दा जोंनि बर'फोरनि सुबुं अनजिमाया जेन'बा 40% बा आङो 10 लाखनिफ्राय बाराखौनो लाबाय बैखौ नायोबा जोंनि 40% हिसाब लाखाबाय नालाय दा जोंनि गेजेरावहाय बर'फोरनाव मोननै स्ट्रं पार्टि दंखायो जाहैबाय मोनसेया जाहैबाय BPF आरो मोनसेया जाहैबाय UPPL दा खेबसेनो मोननै बर'नि भटआ खेबसेनो थुबस्रा गावखाबाय नालाय होमबा आरो बैयावहाय गुबुन जाथिफोरनि भट थाबाय गुबुन जाथिफोरनिया बांसिन दंखायो 60%आनो गुबुन जाथिफोरनि भट दा आगोलनिखौ नायोबाथ' 70% लाबाय आं दा 60आवनो दोनबाय दे ओरैनो बे आंनि एजाम्पसनावहाय आगोलनि सुबुं सानखोखौ नायोबा दा 60%आवनो थाहैबाय दा 60%आवहाय जायनाखि जाय अबे धोरोमनि बर'नि मोनसे पार्टिया बांसिन गुबुन जाथिफोरनि भटखौ लाबोनो हागोन बेनो देरहागोन दा बे जाहैबाय मोनसे दा BJPआबो ओरैबायदि स्ट्रं केम्पेइन खालामगासिनो दं दि जोंनि बर' बिटिआर एलेकायावहाय माने गावसोरनो हारसिं देरहानानै सरकार दागोन होननाय बेबायदि खोथा बाहायगासिनो दं पाब्लिक हिसाबै जाहा बेखौ बुंनायनि मोन्थाय दं सोरजों जों सरकार दागोन जोंथ' जेबो बाहाय खुला आं बुंजोबनो सानला ओमफ्राय माखासे खोथाया जाहैबाय मा दा जोंनि बे नन बड' मानसिफोरनि भटफोराबो BJPआवहाय गावहैनो हागौ माखासे ओमफ्राय GSP मा होनोमोनलाय बे नब सरनियानि पार्टि बेयावबो गुबुन जाथि बर' नङि मानसिफोरनि भटआ गावहैगोन ओमफ्राय बेनोसै आरो दा आसा खालामो जेखि जाया मानो जोंनि फैबाय थानाय बिटिआरनि इलेक्सना मोजाङै मोजां जाथों ओमफ्राय इलेक्सनखौ लानानै मानसिफ्रा नोंथांमोना पाब्लिकफोरा दसे सम बे भिडिअखौ माने आं उमुगनि पार्टि माने गोसोआव साननानै दानाय आरो बे भिडिअखौ माने दसे समनि थाखाय निउट्रेल जानानै बे भिडिअखौ नाय आरो माने सेस्था खालाम आरो जायखिजाया जों गोसो जाबानो सोरबा सासे लिडारखौ दावखोहोनोबो हायो फासयहोनोबो हायो रायजोफोर बे आंनि सायावसो रिक्स दा बेनि थाखायनो मोनसे खोथाया जाहैबाय मा इलेक्सनखौ लानानै दावराव दावसि जालायनो नाङा रायजोफोर दिनै जागोन गाबोन देरहालांगोन गाबोन जोबगोन सोरबा सरकार दागोन 12 तारिखआवहाय 12आवहायसो 12 अक्ट'आवहाय सोर देरहागोन जों बेखौ मिथिसिगोन सोर सरकार दायो सोर सरकार दाया सोर बेसेबां भट लानानै देरहायो दाथ' बिराद बयबो बुङो आं देरहागोन होननानै जेब्लासो रिजाल्ट जायो अब्लासो मिथिसिगोन दाथ' बिराद गोबाव समनिफ्राय COVID-19 थाखाय इलेक्सन जानो मोनासै एगजाम पस्टपन जानानै बै माखासे हायै इलेक्सनफोरखौ मोजां फरायफिननानै दा मोजां एगजाम लिरनो हानाय स्टाइल जाजोब्बाय गासिबो पलिटिशियानफोरनि दोलोफोरा बा गुबुन पार्टिफोरा पलिटिशियानफ्रा बेबायदि स्टाइलाव जाबाय मोजां रोखोमनि केम्पेइन खालामबोबाय थानो मोनबाय सिगांनिफ्रायनो दा सोर देरहायो सोर देरहाया जों उनावसो मिथिलायगोन माने राजनितिकआथ' माखासे बुस्थु माबाना टाच खालामजोबनांगौ जायो बेयावनो राजनितिक बाहायलायो नालाय राजनितिकनि मानसिफ्रा दा बेनि थाखायनो पलिटिशियान खोथाफोरखौबो 100 फोथायजोबनो नाङा माबा खोथाया माखौ बुंलालाङो बिसोर राजनितिकनि मानसिफ्रा अबेखौ थगायदान खालामलाङो दा बेनि थाखायनो बिसोरनि खोथाखौ 100 फोथायजोबनोबो नाङा बेखौनो आं बुंबाय जा जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानो माने जोङो गोसोबायदि जोङो सासे जोंनि सुबुंखान्थि जायगायाव जोंनि डेम'क्रेसियावहाय जोंनि इण्डिया जाहैबाय जोंनि डेम'क्रेसि बेवहाय गणतान्त्रिक हादराव जों गोसोबायदि भट होनो हायो बाहाय रावखौबो जर जबस्ति गैया लोगोफोर ओमफ्राय जोङो मोजाङै मोजां इन्जयसो खालामनांगौ जोंहा भट होनो मोनगोन होननानै जोंनि गोसोबायदि भट होनो मोनगोन होननानै जों इन्जयसो खालामनांगौ दा बेनोसै आसा खालामो जोंनि गेजेरावहाय मोजां इलेक्सना जालांदों आरो जायफोरनाखि देरहाया बेखौ उनावसो मिथिलायगोन नोंथांमोनाबो गाहाय कमेन्ट्स खालामबानो जाबाय नोंथांमोननि गोसोआव सोर बायदिखौ देरहागोन बायदि मोनदों गोजोनथों बयनिसिमबो खुलुमबाय बाय